गिबियावनो आङो लोमसे आं खुलुमग्रोनाय थाबाय। जोङो काति फोरबो होनोब्ला गुबैयै बियो बाथौ धोरोमनि मोनसे दालाय। जोङो काति फोरबोखौ बाथौ धोरोमारि फोरबोआव थामथि आसारबो बुङो। दिनै जोङो थामथि आसार खुंनाय लोगोसे से काति माइनाव सानाव जोङो लानाय जायो। बेखौ जों फुंनिफ्रायनो जागायनाय जायो। फुंनि जोङो 8:30 बाजियाव गिबियावनो जोंहा जोंनिनो बे 2 नं बेसगुरिगिरि बाथौ मन्दिरनि लांगोनायावनो जोङो फिरफिलाखौ बिरहोग्रोनाय जायो। बेनि उनाव जोङो रायजो राजा गासिबो खाम सिफुं जथा सेरजा लानानै जोङो बेखौ मोनसे बोहैबाय थानाय दैमा एबा दैसायाव बेखौ जोङो रायजोनि नेम निथिजों लोगोसे बेवहाय जोङो बावहैनानै आरो बे जायगानिफ्राय जोङो माइनावखौ बुरनानै जोंनि गुबै बाथौ थानसालि रायजोनि गायसनखानाय बेवहाय लाबोनानै दोनफैनाय जायो। बेनि उनाव जोङो बेखौ उनावहाय रायजोफ्रा जयै 11 रिंगा समसेयाव जोङो आर'ज गाबनानै बेखौ जोङो बरायना दोनफैनायजों लोगोसे उनावहाय जोङो बेखौ उनाव न'खर न'खर रानफैनाय जायो। बेखौ जोङो गोदो गोदायनिनो सोलिबाय थानाय परम्परा आबौ आजैमोननि समनिफ्रायनो बियो मोनसे खान्थि आरो बाथौ धोरोमनि मोनबा आसारनि गेजेराव गोलैनाय थामथि आसार बियो। बेनिखायनो बे फोरबोखौ जोङो खुंनाय जायो आरो।